खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी कसुगाव एबसुआ मेट्रिक आनजादाव टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। मख'जाथावदि बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजादाव बांसिन नाम्बार मोनना 10थि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ थुलुंगा होनायजों लोगोसे बरायदों कसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा। बे बरायनाय हाबाफारिखौ गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कसुगावनि पाब्लिक गोजौ फरायसालियाव गाजा गोमजायै खुंफुंदों कसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा। हाबाफारियाव बाहागो लाफैयो गाहाय आलासि महरै सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी, लोगोसे क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि रातिया बसुमतारी आरो गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि गोबां मेलेमजिबिफोरजों आरो फरायसा फरायसुलिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादों। दिनै कुसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोननि दख'रानि सिङाव मेट्रिक आनजादाव साबसिन 10थि मासि मोननाय जि फरायसाखौ बरायनाय हाबाफारि बेयाव बाहागो लानानै आं खोब गोजोननाय मोनदों आरो बे हाबाफारियाव जाय फरायसाफ्रा बरायजागोन बिथांमोननिसिम आं बेस्ट उइसेस जासिदों। बिथांमोना जिउआव मोनफ्रोमबो आगानफ्रोमबो बिथांमोना सौसिलांनो हाथों आरो फैबाय थानाय समाव बिथांमोना आरोबाव बिदिनो बरायजानो मोनथों आं बेखौ मिजिंथिदों आरो बेयाव बाहागो लानाय क्लास 10, 9नि गोबां फरायसाफोर दङ। बिथांमोना फैगौ बोसोराव बेनिख्रुइ आरो साबसिन रिजाल्ट बानायनो हायो आरो कुसुगाव दख'रानि गेजेराव बेबायदि मोनसे बरायनाय हाबाफारि फैगोन बोसोराव साबसिन जाबावगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो फरायसा बिथांमोनखौ गोसो होनानै दिनै जि मोनसे बरायजाबाय जि थासारि बेखौ बावालासिनो उननि समफोरावबो बेखौ जेब्लाबो गोसोखांनानै फरायनो थाखाय आं खावलायगोन। जोङो गासैखौबो जों हयथ' बरायजोबनो हाया, दा खिन्थु बेयाव फार्स्ट डिभिजन मोननायखौ बरायनाय हिसाबै बिथांमोनखौल' जों इयुनाव मोजां मानसि जाहैगोन बे जों नुवाखै। गासैखौबो जोङो समान जों बयखौबो मटिभेसन एबा थुलुंगानायखौ जों होदों। नाथाय बिथांमोननि गेजेराव साबसिन बिथांमोना फरायनानै मोनदोंमोन जिहेतु 10थि मासि आवग्रिनाय बिथांमोनखौ बरायदों। नाथाय आं बेयाव खावलायगोन सेकेन्ड डिभिजन मोननाय बा थार्ड डिभिजन मोननाय बेबो बोरैबा माने फरायनायाव बा मानिबा एसे गोरोन्थियाव बिदि जादों। बिथांमोनाबो फरायनायावदि मोजां नङा आं बेखौ मालाबाबो बुंनो थाङा। बेयाव जों गोबां नुयो जुदि गावनि साननाया बा गावनि स्ट्रं मोनसे डिटारमिनेसन थायोबा थार्ड डिभिजन, सेकेन्ड डिभिजन, फार्स्ट डिभिजन खुनु खोथा गैया। दा बेखायनो मेट्रिकआ थांबाय बे जास्ट कलेजाव एडमिसन लानायनि, बेखायनो थांनाय समखौ जों मोनफिना खिन्थु फैबाय थानाय समखौ गोसो होनानै फरायोबा बे 30% बा 40%निफ्रायबो 80% मोननो हाया आं बेखौ बुंनो हाया, बेबो मोनहैयो आरो जों गोबां नुदों 90%निफ्रायबो 45-50% जाफैयो बेबायदि स्टुडेन्टखौ जों गोबां नुदों। जाहाथे बेखायनो जोंनि इनकारेजआ बे दिनै बे मोजां जानाय फरायसाफ्रा जाहाथे इयुनाव बेबायदि आरोबाव माने गाहायसिम जाहाथे फैया साबसिन जालांबावो आरो बेजों लोगोसे जाफ्रा बोरैबा नाम्बारा एसे खम मोनबाय जाहाथे नैबेबायदि हाबाफारिखौ नुनायनि गेजेराव बिथांमोना मोनसे चेलेन्ज लायो दि फैनाय बोसोराव बा हायार सेकेन्डारियाव आं सिगां जेरै मोनदों बेनिख्रुइ साबसिन रिजाल्ट बानायगोन बे मोनसे इनकारेज बेखौ मोननो हायो आरो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखायनो जों स्किल एन्ड कुवालिटि इडुकेसनखौ लानानै गोबां बेबायदि फरायसाफोरखौ जों गोबां हाबाफारि जों खालामबोबाय। थार्ड डिभिजन, सेकेन्ड डिभिजन नङा फेल जानाय स्टुडेन्टखौबो जोङो इनकारेज होबोदों जाहाथे फैबाय थानाय समाव गोरोन्थि जाहाथे जाया। जिउआव मालाबा मानसिना गोरोन्थि जायो खनसे, बेखौ जाहाथे बार गोरोन्थि जाया। सासे फरायसाया सासे राफोद सुबुं जानांगौबा एक नाम्बार गावनो बियो जानो होननानै सानथारनांगोन, गावनो गोसो जानानै फरायखानाय जानांगोन, मालायनि थिननाय मालायनि बुंनायजों नङा। दा बिनि उनाव फोरोंगिरिया जोंहा फोरोंखागोन। समाजनि बिथिङावबो जोङो थासारिखौ मोजां खालामनानै होनांगोन बयबो थासारिखौ, नङाबा बे फरायसाया इनभाइरनमेन्टआ मोजां मोनाबा बे हारसिं जुजिबाबो हानाय नङा। लोगोसे बिमा बिफाया फेसिलिटि बा बिमा बिफाया नोजोर होनांगोन, नायनांगोन आरो मालाबा गथ'आ बा मालाबा फरायसाया गाज्रि लामाजों थांनो मालाबा नागिरो बेयाव एसे एनै बुंनानै बादा होनाय मोनसे थानांगोन। खिन्थु फार्स्ट फरायसाया गावनो, बिनि उनावसो सेकेन्ड बिमा बिफा, फोरोंगिरि आरो जोंनि समाजनि खामानि मावग्रा बिथांमोननि सायाव फैयो। बेखायनो गथ'फ्रा गावनो प्रायरिटि फरायनायखौ होसिननानै गोसो होना फरायनांगौ।